खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे एन ब्लग बड' चेनेलाव मानसिखौनो सिनाया लागाव गोजांनायाव बुथ' आया नुवाखै गोजां बोथोरनि अर सायनाय दामानि इ खालायदो आलफोर लायबावबाय बे खबाखौ बे हिन्जाव होबाय थाग्राया नार्सनि बे गब्रा साइडआव आदा आलफ्रेडनि भिडिअ नायबाय थायो आसोलफ्रा गाथारा भिडिअ मोनफ्रोमबो नायजोबो आदा आलफ्रेडनिखौ पियास दुनिया मांख मास ना बेदर नै जोंहा लाब्रा एवग्राया बरिया गोथाव जासिगोन लाब्राया मोदोमफ्रुजोबखाबाय आलु सेरबाबा फैसा 10 केजि जाखानांगौ आलुखौ सेरबाबा कबि 10 केजि सोलोंनो हाबावा बोरै जाखोलायब्रा नुब्ला हैखानोसैलाय नामा जारिमिननि हिनजावनि सैथो जानोसैब्रा बियो जारिमिननि हिनजाव जारिमिना मालाय खामानि मावनांला एबारनो हिनजाव बर'नि बिथोराव नाफाथि हायो नामा बि बयसखौ नायलाय हिनजावफोरनिया गेमस्रिजों हायो गेमस्रिया नायलाय लाब्रा लाब्रा मोनहांहां जाबाय आलु मटर कफि लाब्रा दालि ओंख्रिया जोंना देनजाद गोथाव सङो नै ओमफ्राय बेखौ संग्राखौ खोन्थागोन आं र' बयनिबो हाबायाव बेनो गोथावसिन सङो अनलागाव नै बेलाय हाबायाव दालि ओंख्रि संबा गोथाव जानोबा भारा लांफै बेसेबां लागोनथाय सारायसेयाव बेसेबां लागोन हावाय 3000 लायो हावाय 3000 थेगन जरानि ओंखाम ओंख्रि संग्रा होनबाथाय नामजादाखा बिस्कुट जानायखौ खेबदोब्रा नोंथाङा दे बिस्कुट जाबाय नै एसे जिरायनानै दसे जिरायनानै बिस्कुट जादा बिस्कुट आंग्राया माखौ सर एवगोन आरो बेदरा बेदर एवग्राखा नामा बियो बेलाय नै बेदर एवग्राया
साहा रानग्रा जों गामियाव आदाल बिराद मोजां मोनो बयनिबो मबाइल दङ आदाल खौ सापर्ट खालामग्रा जानांगौ मुलि गथ'फोरा फरिखा जोबनानै एगजाम जोबनानै ओंखाम जाबाय फोरोंगिरिफ्रा ओंखाम जानो थिनहरबाय बेखायनो गथ'फोरनो ओंखाम रानना होबाय ओंखाम खुरनानै होबाय गामिनि रायजो राजाखौबो माखासे मानसिफोर जाखांनानै जिरायनानै बयबो रायज्लायबाय ज'नो सान्दुं सायनायजों लोगोसे मानसिफोरा जायो